NDFB नि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया जास्ट रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ दङ बेखौ मोनजोबनाय जायाखै बे स्क्रुटिनि जागासिनो दङ बेनिफ्राय जोंना एक्स-ग्रेसिया मुंख्लंफोरनि न'खरनि थाखाय जा जोङो 5 लाख करै एक्स-ग्रेसिया मोननांगौ दङ बेबो नै रेडि जाखाबाय बेखौ बावैसोनो दा डेट डिक्लेरेसननि खोन्थाल' दंसै बाखि जेंनायाथ' इमप्लिमेन्टेसनाथ' जालांबाय थागोन मोनसे एकर्ड जानायनि उनाव बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसना बोसोरसेनो जाजोबगोन होननानैथ' रावबो बुंनो हाया बे सिस्टेमेटिकलि जालांगोन बेयो बिथांमोना दाखालि थांनाय बावैसो मोनसे फर्म खालामदों मोनसे दोलो बायदि बेनि सोमोन्दै नाय मोनसे खोन्था जोंनि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा जोंनि एक्स NDFB लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरो आं जुदिअब्लाबो दिनै UPPL दोलोनि सासे सोद्रोमा आरो सरकारनिनो आं सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौसो बुंनो नागिरो जोंनि जा सेल्फ डिपेन्डेन्ट लिभिं स्टाइलनि थाखाय बा लिभलिहुडनि थाखाय बेखौ जों गावबागावनो मावनानै लानांगौनि गोनांथि दङ मोनफ्रोमखौबो जों गभर्नमेन्टनि सायाव सोनारजोबनो हाया आरो मोनफ्रोमबो बुस्थुखौबो जों राजखान्थि गेलेजोबनो हाया जायनि जाहोनाव बेखौ नोजोर बोनानै इभेन आंनिफ्रायबो बेखौ आं खोब मस्टलि वेलकाम खालामदों वार्मलि वेलकाम खालामदों जे जोङो खौसेथि होननाया थानांगौ जेरै 34 बोसोर NDFBआ आर्म स्ट्रागल खालामनानै बर' समाजनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादोंमोन जेखियानो जाया जा एकर्डनि गेजेरजों जों मोनसे समाधानखौ लाबोनो हाबाय दानिया आर्म स्ट्रागल जुदि NDFBफ्रा खालामनो हायोब्ला मानो ग्रिन रिभलिउसन खालामनो हाया बे ग्रिन रिभलिउसन खालामनायनि थांखिजोंनो दिनै बे खौसेथि राजखान्थिया पृथिबियाव ओरैबायदि मानसि ग्रुप गैया बा हारि गैया राजखान्थिजों खौसेथि लाबोनो हानाय मानोना NDFBआ मोनसे राजखान्थि हान्जा नङा आगोलबो नङामोन दा जाय वेलफेयार जोनोम होदों बेबो राजखान्थि हान्जानि नङा गतिके बियो ग्रिन रिभलिउसन लाबोगोन जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि माने 17 बोसोर जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों इनभल्भ थाबोनायखाय बै सरकारजों लोब्बा थानाय मानसिफ्रा दिनैबो थुलुंगानो नागिरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंनानै ड्राग्स जाहोनानै जुवा गेलेनानै समाजखौ बिशृंखला खालामनो नागिरो बेफोरनिफ्राय रैखाथि होनो नागिरनायानो जोंनि थांखि मानोना उदांस्रि होनोब्ला जोङो पलिटिकेल उदांस्रिनिल' बाथ्रा नङा जोंनि इक'नमि उदांस्रिनि बाथ्रा दं जोंनि थांना थानायनि मोन्थायनि बा उदांस्रिनि बाथ्रा दङ गतिके बेफोरखौ मावनायासो जोंनि मेइन खामानि जुदिहे जोङो गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायोब्ला जोंखौ बयबो सेल्युट खालामगोन आरो बे थांखिजोंनो नोजोर बोनानै जोंनि एक्स NDFB वार्कारफ्रा माने मोनसे वेलफेयार दानायनि गेजेरजों ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि मोनसे थांखि लादों